বঞ্চিত খাইবে ডিপ্রাইভ খাইবে जोंनो रयांगुइ तंखा अमो इतिहास तिनी इतिहास न ब सिकार खायखा जे मिस्टेक हा भारत सरकार त्रिपुरानि तिप्रासारक न जे अधिकार रयांगुइ तंमानि अमो इतिहास मिस्टेक ngui फाइहा हानि बांगुइ ताबकनि सिचुएशन न ओ जराव फाइसो फाइयै दो कदम आगे जों या प्रेसेनाय हनै ब गसिखा एक कदम सा सिंया दो कदम दिप्रासानि अधिकार रनानि बागै दो कदम जों बुसकांगो आगवै सामों तांनाय हनै गसेखा अमो सिकोन सकगया देशनि होम मिनिस्टर ओ कक सामानि सिकोइन ते कगया फेबा आंनिरनो सानानि मोसुगो चिनि बुबाग्राबो बार सावो दिनै जों एकाउन्ट मा हा खातं गायला हा बया चिनि सामो जों चिनि दिप्रासानो ना सीपीएम ना कांग्रेस जतनो जों थांसा मांनाय पार्टी स्टाम सिरि हाइचि जों जत तिप्रासा थांसा अंगै बोबाग्रानो लगे रखा हिंकेची सिनि ओ टाबो गसि जागमानि न जों मानाय ओइदिन टाइम फ्रेम और जागानो न रनाय हनै बसर पर लाइरे थांनि कक्साया ओ जागा ओइदिन टाइम फ्रेम इलेक्शन पाइखा हिंके टाइम फ्रेम खाजानाय आसनि बिसिङो सापुस्रनि नक तांनानि बागै बोसोक समायना ओ नक न हिंके आसक समायना नाय नैनि पलिटिकल राइट्स बोसोक समायना बनि बागै बनि आलादा समायना नाय नैनि इकोनॉमिकली जोंनो राइट्स रनानि बागै बोसोक समायना बनि बागै समायना जानाय हानि बागै जों तिनि थानसानो दैबो जों गराग मा खायनाय तिनि कल्चर तिनि ट्रेडिशन कमाय तंमानि अमबो गतार के दिसा जानाय जों अमा मैतो खायथाय जों थानसा तंखायके जों बोबाग्रानो लगे रय तंखायके जों मानाय गोबां मा और जागा ताबक जोंनो कन्फ्यूजन खायनाय दङ चिनि तिप्रा साबिसिङो लेखा गोरों गोबां मा दङ फेसबुकआव सुइनाय नन दुगान पादो सानाय जे अमबा हाय पैनाय होनो आगिबो साबले महाराजा मोंसा खायमाया जों जत आफोरनि बोबाग्रा साफ्रोमनि रक जतनो चिवो जोंनो जे कन्स्टिट्यूशनल सल्यूशन नैनि रिटेन एश्योरेंस जे रनाय बबाय जों दंनाय चिनि बोबाग्रा आगि बोसावो दिनै जों रिटेन एश्योरेंस मा खा 2 तारिखआव केला ब्लक कमिटी नि साक्थार मुंबाय खायसा हिमबट खायजाकनाय हिमबट उनथे थांनाय सालो चिनि बुबाग्रा जाया नंयाखे दंबै चिनि माथाय चिनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन न रवानि बाङै साक्थार माबाय जों मानखा बारेनिखे तमदि तंथमनि गन मानमानि उपलक्षे जोबले खाtung खाजा ओङै दिनै जों बनि बाङै सेलिब्रेट खायनाय जे ट्रिपार्टिट एग्रीमेंट ओंखा चिनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन मावानि और बिसिं तो 125 अमेंडमेंट ते चिनि फाइनेंशियल बेनिफिट मावानि एडिसिओ जे आसो बसर माया खामानि